जायफ्रा दाखालि बावैसो जियालनिफ्राय बेलआवहाय उदां जाबोनाय बै व्यक्तिफोरनो बिथां प्रमद बर'आ बिटिआरनि CM मोन। दाथ' बारग'सो होननांसिगोन नालाय बिथांमोना मा फोरमायदों 1 लाख थाखाखौ बे 20 थारिखनि गेजेराव नोंथांमोननि एकाउन्टआव सोनानै होगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय बिबो मिस्टेक, अंकआ भुल जाबाय, गोरोन्थि जालांबाय। फेरेंगाया बुंदोंमोन नोंथांमोननो मोनसे मोजां गिफ्ट होनो थांगासिनो दङ मानगोनां बिथां प्रमद बर'आ। NDFBखौनो सैथाराब्लालाय बोरैथो होथारनायब्रा बिलाय प्रमद बर'आलाय। मालाबा सोरनोबा फ्रिनो 1 लाख होनाय गोसोआव दंथारोना प्रमद बर'। दाथ' नोंहा समस्थियानो गैजा रोङिफोरबायदि जानानै दङ। होनो हागोन ना हाला जोंनि खोथाखौथ' बाद दोन। जाय NDFB बेलआव फैनाय सुबुं व्यक्तिफोर बिथांमोना सिबाय दिनै प्रेस मिटनि गेजेराव मा फोरमायखो आरो समनि रादाबनि माखासे कुइसन खालामनायाव बिथांमोना मा फोरमायखो नङा होनबा। दुखुनांथावना प्रमद बर' बिराद लेभेल मारिदोंमोन, बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन। नैबे बारग' EM रनजित बसुमतारी बिआर फेरेंगानो बिथाङाबो खोनासंग्रोना लानि बै व्यक्तिफोरनि बाथ्राखौ ना। जोंनि सोलिनायाथ' बिराद खस्थ'नि गेजेरजों जोङो सोलिना दं। मानो होनबा जों गोबाव बोसोर जोङो न'निफ्राय बायहेरायाव दंमोन, समाजनिफ्राय गोजानाव दंमोन जोङो। दा फैनानै बुंनो थाङोब्ला सैथो बुङोब्ला मा बुंनो, जोङो न'आव फैनानै ना आलासि जाहैनाय बायदि फिलिंसो मोनो जों दायो। दा बेनो आरो दा सोरहाबा न' गैया, 10-15 बोसोरनि उनावलाय सोरहा मा थागोन। दा गोबां मानसिनिया बिदिनो आलाय सिलाय, सोरनाबा न' गैया, बिदिनो सोरहाबा बिमा बिफा थैलांबाय जोबथेसालि सिङाव थानायाव। दा गोबां दुखु जारला दं जोङो दिनै बेफोरखौ बुंजोबनोबो साना। बेफोरखौ जों अरायनि थाखाय गोसो सिङावनो लाना थालांसै बेफोरबायदि सानना दं आरो। दा मोनसे खोथाखौ जों बेखौनो बिराद दुखु मोननानै दङ। दाख्लै जोङो जेब्ला जेलनिफ्राय गबोनानै फेरेंगानाव थांदोंमोन, फेरेंगानाव थांनानै 7 थारिखआव थांदोंमोन जोङो। फेरेंगानाव थांनानै फेरेंगाया जोंजों रायलायबाय। बे रायलायनाय समावनो हरखाब प्रमद बर'आ फन हरदों आरोना। फन हरनानै बियो जोंजों भिडिअ'थ' नङा, भइस ओरैनो लाउडआव होनानै रायलायबाय आरो बिथाङा बुंहरबाय जोंखौ, नोंसोरखौ आं गाबोन इनभाइट खालामबाय, नोंसोरो आंनियाव फै, आं नोंसोरजों स्पेसियेल रायलायगोन, आं नोंसोरनो मोनसे गिफ्ट होगोन। बे खोथाखौ बुंबाय आरो फेरेंगायाबो बुंखादों बेखौ, नोंसोरनो चिफ सारा मोनसे बिराद गिदिर गिफ्ट होगोन होननानै। दा जोंबो बिसोरनि बिदि बुंनायखौ खोनाना बिराद एसे खुसि जादोंमोन, एसेब्लाबो गोसोआ। जों एसेब्लाबो दिनै गाबोन जोङो सोलिनो आन्था मोनबोगोन, सारमोननिफ्राय एसेबाबो अनसुंथाइ मोनगोन बेखौ साननानै जोङो खुसि थांदोंमोन। गहपुरनिफ्राय लानानै ओरै गसाइगावसिम गोजाननि जोंनि लोगोफोरा गोबां खस्थ'नि गेजेरजों गारि भारा लानानै गावनि पकेटनिफ्राय गारनानै बिथांमोना फैदोंमोन। जेब्ला जोङो थाङो चन्द्रपारायाव, थांनानै जेब्ला मिटिङा जायो, बे मिटिङाव माबा दंमोन दै, इउजि ब्रह्म दंमोन, रोनगोरा नार्जारि ना माने बे दंमोन, आरो फेरेंगा दंमोन, आरो प्रमद बर' बिथांमोना दंमोन। बिथांमोना बुंदोंमोन जाहैबाय, जोंखौ बुंदोंमोन आरोना, जोंखौहाय माने नोंथांमोननो जोङो अनसुंथाइ हिसाबै नैबे फैगौ 20 थारिखनि सिगाङावनो 1 लाख रां नोंथांमोननि आखायाव बा नोंथांमोननि एकाउन्टआव जोङो होगोन। दा नोंथांमोना नोंथांमोननि एकाउन्टखौ बे दानसोरांनि आखायाव जमा होनो। दा जों बिथांमोननि बुंनाय लेखानो जोंबो एकाउन्टफोरखौ जमा होजोब्बाय। नाथाय दिनै 20 थारिख बहा, दिनैथ' 28-29 थारिख थांबाय, 30 थारिख फैबाय। दा जों बेखौनो दुखु मोनदों, जोंखौ मानो बिदि बुंखो, मानो फोलाखो जोंखौ। दा बेनिखायनो बुंनो सानदों आरोना, बे खोथाखौ फेरेंगा सारा बुजिनांगौमोन। जोंथ' रावखौबो दुखु होआ, आंथ' फेरेंगाखौसो दुखु होयो। बे जोंनि खोथाखौ साननांगौमोन। बियो मोनसे समाव जों बेजोंनो एखेलगे थाना फैनाय, जोङो बेखौ सङै खावै जाहोबोनाय मानसि। हयथ' बियो जोंनि जुनियर जानो हागौ आफादाव, अब्लाबो बियो सिनियर माबामोन, बियो बिबान दंमोन बियो। दा बेखौनो आं रावखौबो दुखु होआ, आं फेरेंगाखौ दुखु होयो आरोना बिनि थाखाय। दा बेखिनियानो आरोना आंनि बुंनाया।